थांनाय बोसोरावबो सेमोनबो बिदिनो जानानै होनो हायाखिसै आरो देग्लायबो बिदिनो जाबावबाय नायनायनिफ्राय नायबाय फारसेनिफ्रायनो जोंहा सम्पथियानो जोबस्रांनायनि लामायाव थांबाय बेराफारसेनो लान्दा खान्दा जालांबाय जोंखौ गोनां गिदिरफ्राबो माबाबो सरखारनि मानसियाबो रावबो नायफैया सिथ्लाखौनो गाफैया। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाहारबारि गामिनि बाबुराम बसुमतारी आरो गायदे बसुमतारीनि फिसाज्ला ललित बसुमतारीया पेरालाइसिस बेरामजों नाख्रेबजानानै थाबायनो हायै आरो आखाइ फारनैबो खामानियाव बाहायजायै जानानै दं। गोबां देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंब्लाबो नाथाय ललित बसुमतारीनि देहा हालोदा एसेबो मोजाङाव फैयाखै। बेराफारसे न'खरनि रांखान्थि हालोदा मोजां नङैलाय ललित बसुमतारीखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय रांनि आंखालजों मोगा-मोगि जानांदों। सानफ्रोमबो दिन हाजिरा मावनानै जाग्रा बाबुराम बसुमतारीया न'खरनि जा सम्पति दंमोन बेफोरखौनो फाननानै फिसाज्लाखौ जा हायो फाहामथाय होदोंमोन। नाथाय दा गावनि फिसाज्लाखौ फाहामथाय होनो थाखाय रांखान्थिनि आंखालजों राहा गोथे जानांदों। बिनिखायनो गावनि फिसाज्लाखौ फाहामथाय होनो थाखाय बिफा बाबुराम बसुमतारी आरो बिमा गायदे बसुमतारीया बिटिआर सरकार आरो अनसुला गोसोनि रायजो राजाफोरनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ हास्थायदों। सोरबाफोर अनसुला गोसोनि सुबुंफोरा ललित बसुमतारीनि देहा फाहामथायनि थाखाय रां अनसुंथाइ हरनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय बेंक एकाउन्टनि गेजेरजों हरनो हागोन आरो बेरामनि बागै आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बराव कल खालामनानै न'खरनि सोद्रोमाफोरजों थोंजोङै खौरां लानो हागोन। आंहा माने फिसा ललितआ बेमार जानानै दं आथिंनि थाखाय आं जेरावबो नायबाय डाक्टार हमबाय नाथाय हामनाय जायाखिसै। बिनि थाखाय आंनि जानांगौ खामायनाय एसे एनै खामायनाय बायदिसिनाफ्राबो जोबस्रांलांजोबबाय। दा बेखौ नायनो थाखाय आंहा जेबो माबा गैया। ओमफ्राय दा आङो बे बिटिसि सरखारनिफ्राय गेदेर गोलावफोरनिफ्राय आङो एसे सहाय सोबोर मोनोब्ला बेखौ नायनो थाखाय आं आसा खालामदोंमोन। माबे सम बे माने आंथ' जाम्बा मानसिबो जाबाय आंबोथ' बे दिन मासफोरखौबो गोसोआव थाला जाहैबाय। बिदिनो जाहैबाय आरोखि बोसोरसेयानो जाहैबाय। एसे एसे नायै नायै नै एखमबा एसे मोजां जायो एखमबा बिदिनो बारा जायो। बेबायदि जायै जायै नै दा एसे बारा जालांनाय जाहैबाय। बे बारा जालांनायाव जोङो बेवहायबो एसे जानो गैयैखौ बोखानानैबाबो जोङो खस्थ' खालामनानै जोङो डाक्टारनाव एसे लांदोंमोन। दा बिनि थाखाय जोंहा बुजायनो रिलिज जायोबा नायनानै रिलिज जायोबा जोंहा बेखौ नायनो थाखाय फैसा थाइसेबो गैला। दा बेखायनो बिटिसि सरखारनिफ्राय गेदेर गोलावफोरनिफ्राय एसे सहाय होयोब्ला अननानै जोंनि बे न'खरखौ नायनानै आं आसा खालामदोंमोन। फिसा ललितनि थाखाय आं आसा खालामदोंमोन। पाटगावआवबो एसे सिकित्सा खालामदोंमोन फार्मासियावबो बहायबो एसे एनै दमन जानाल' थादों। फैसा हायैजों जाबजों बेयावबो फुरा खामानि मावनो हायाखिसै। ओमफ्राय थायै थायै नै दा सिखारफिननानै दाख्लै क'क्राझाराव लांदोंमोन जिगन्थ बर'नाव। बाहायबो खुनुरुखुम आफाय उफाय खालामनानै थाखाखौ माबा खालामनानै बाहाय लांदोंमोन। बाहाय 7,000 थाखा गारदों। दा बहायबो डाक्टारा मा होनदों बिनि बेमारखौ मा होनदों डाक्टारा? बेथ' 6 मास नांगोन होनदोंमोन। 6 मास नांगोन होननायाव बिनि माबायावहाय 7,000 थाबोदों। दा बे 7,000नि मुलि बिजि सुनायाव बियो मानसियानो बारासिनसो जादों। बारासो जानानै फैदों। ओमफ्राय न'आव बिदिनो बिनि मुलिखौनो बिजि मुलिखौनो जाबाय सुबाय सुना होबाय। ओमफ्राय सुना होनो जेन'बा बारा जाबाय नालाय दा नैबे माबायाव लांदों आरोखि बिसमुरियाव फार्मासियाव। औ दा बे फार्मासियाव दा 1 मास थानांगौनो 1 मासजोंसो एसे मोजां जागोन जाहैदों। दा बेफोरनि बिलखौ देनां हामनानै जुदि बख'नांगौब्ला थाइसेबो थाखा गैला जोंहा। फाइनाल होदोंमोन। नाथाय बे गावनि देहानि थाखाय माबायाव बे थांनायावबो
थिग गैया बिग गैया जाहैबाय एसे आरो फरिखा होनाय समावबो एसे माबा आख' फाख' जाहैबाय थांनायाव दा बेहाय फेल जानानै थादों। जे जाथाया माबोरै जायामोन? आगोलाव माने एसे बिमायानो दोनलांदोंमोन थाबायनो हाबाबो एसे गारिजों लाङै दोनलांदोंमोन बे फरिखा होनाय समाव बिमाया। नाथाय मा खालामनो गावबो हारसिंबो थांनो हाया जाहैबाय एखमबा मानसि नांगौ जाहैबाय मानसियाबो एखमबा मोनफ्लायबाय थाया जाहैबाय बेहाय थानांगौ जाहैबाय बाहाय बियो गावनि डिग्रिया जेनेबा खम ललित जानाय जाहैबाय। बसुमतारीखौ जे नोंथाङा लोमजानाय लोगो लोगो बबे देहा फाहामसालियाव लाङामोन बबे हस्पिटालाव लांग्रोआमोन सिगाङाव? दाथ' आङो दाख्लैहाय बै माबाथिंजायबो कुसुगावथिंजायबो लांदोंमोन कुसुगावथिंजाय बे बावहारागुरि खाथि ओरै साहा गरजान ना मा होनो बाहायबो लांदों आङो। बेहाय बे दं समाव आङो हालिसे मोसौ मासे दामब्रि फिसा मासे बेखौ फाननानै आं सिकित्सा खालामबाय बेयावबो अरजायाखै थिग जायाखै। भाइरासनि माबा जानाय समावहाय दा आंनि फिसा ललितआ मोनसे आथिं लोरबां जानायाव डाक्टार सिकित्सा नायनो आंहा थाखा फैसा गैया। आं एसे एनै आगोलावबो नायबाय दा थाखा फैसा गैला फाहामनो थाखाय दा डाक्टारनाव दङ। दा बिनि बिला बेसेबां जागोन दा 1 मास नांगौ जाहैबाय। डाक्टारा होनदों हायो ना हाया जायखिजाया मथा मथि आं बेजों गेलेथ'दोंमोन दा बेखौ देनां सिकित्सा माबा जोबोब्ला बेखौ थाखा फैसा होनायनि जेबो राहा गैया आंहा रिलिज खालामनो थाखाय खालामनाय समाव। ललित बसुमतारीया माब्ला समनि? बे नैबे 2 मासनि गेजेरावनो आरोखि 2 मास जाबाय मथा मथि बिनि माबानाया आथिंनि देहानि लोमजानाया। ललित बसुमतारीया माबोरै लोमजाजेना आरो नोंसिनि हालोदा मा थासारियाव दङ दा मादै? दाथ' जोंहा बे उन्दैयावबो एसे जाखादोंमोन नालाय जोंबो हामबाय नालाय हामबायबो नंबाय ओमफ्राय एसे गोबाव जाबाय जेनेबा बे स्कुल हाबनाय समावनो आवगायाव मेट्रिक फरिखा होनाय सिगां जानायाव जोङो जा हादों बेजों नायबाय आरो ओमफ्राय दा एसे गोबावबो जाबाय मेट्रिक फरिखा सम जाबाय ओमफ्राय मेट्रिकआव बे लकडाउन जाजेननाय समाव होदोंमोन फेल जाबाय ओमफ्राय नै थांनाय बोसोरावबो सेमोनबो बिदिनो जानानै होनो हायाखिसै आरो देग्लायबो बिदिनो जाबावबाय। नायनायनिफ्राय नायबाय फारसेनिफ्रायनो जोंहा समस्थियानो जोबस्रांनायनि लामायाव थांबाय। बेराफारसेनो लान्दा खान्दा जालांबाय जोंखौ गोनां गिदिरफ्राबो माबाबो सरखारनि मानसियाबो रावबो नायफैया सिथ्लाखौनो गाफैया। आं बिराद दिखार नांनानै दा गामिनि फंबायफोर जानायजों आं रायज्लायनानै लिंहरनाय जादों बेफोरखौनो एसे फोरमायनो होननानै। जे बिटिआर सरखार जे दं हेल्थ डिपार्टमेन्ट दं जे बिथांमोनखौ नोंथाङा मा बुंनो नागिरो मा खालामनो सानो? दा बेखौनो आङो फिसाफोरनि दारै सासे नङा सानै साथाम बयबो बिखराव जायोबा आं सोरखौ बोखांथ्र'नो आरो बेराफारसे आजां गाजां रिन जानानै थांबाय बेफोरखौ आं बाहा मोननानै हरनो जोंनि थाखायबो जाय हरदों रिन हरग्रायाबो न' बां बुसिजाबायनो आङो दाख्लैनिफ्रायनो हरनै हरथामानो उन्दुनाय थिग गैया जानाय थिग गैया जागासिनोयानो गैया दा आं दा बेखौनो सासे गुरु बादि साननानै आङो बे बिसमुरिनि भारत डाक्टारनावनो आं आसा खालामनानै बाहायनो थाबाय आं गोजानावबो लांनो हानाय नङा बाहायनो मालाबा थांनांगौबा आङो साइकेलफोरजोंबो हान्थिनो हागोन होननानै। गभर्नमेन्टनि सायाव मा खालामनो नागिरदों नोंथाङा मादै जे गभर्नमेन्ट दङ? दा बेफोरखौनो आङो गिदिर गोलावफ्रा जोंनि दारै एसे एनै सहाय हरो खोमा होननानै आं आसा खालामनाय जायो। थेंक इउ।